ubi betul nai. 이거 잘라라. 이놈아, 안 가나마. 해? Adi, adi, sayu. 사이가 이마. 만 능림이 미치어가라 마부리 지살람 나단고. 신당 감독 송아이. 신경 안 봐, 못 타봐. Good morning लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायलायबाय ओमफ्राय भिडिअ बानाया मथा-मथि सानब्रै सानबासो जाबायमोन खोमा आं बेलेग मोनसे खामानि मावनानै दंमोन इनिफ्राय इ तालावनो ताल आं मा खालामनो नागिरदों माने जोंहा दाखालि लाइन हासुजोबना लाना थांनायखौ लाबफिनबाय नालाय इखौ फिटिं खालामनायाव थरायनाखौ मोनसे प्रेंक खालामनो नागिरदों इ प्रेंकआनो जाबाय मा लाइन शट जानाय एकदमबारे मावगुजुबलायनाय शट जानाय प्रेंक खालामनो नागिरदों थरायनानि रिएक्सनखौ नायनि माबायदि ओमफ्राय थरायनाया दै गुदुं फुदुंगासिनो दुगैनो दै गुदुं नांगौलायनो खोन्थायनि आं र' मैसोबो रखम जाना दंखायो मैसोबो रखम जखायो दै गुदुं फुदुंनायनि स्टाइला माबायदि बापावै इनिफ्राय इ तालावनो ताल थरायनानै रिएक्सनखौ नायनि माबायदि जायो मा होनो आं केमेराखौ सेटआप खालामग्रोनानै लानि माबायाव दोननानै मोजां जागोन केमेराखौ आङो खैजासो दोननांगोन हाग्राबारियावसो इखैजासो दोननांगोन ओमफ्राय शट जानायानो जाबाय नैयाव जागोन शट जानाया नैयाव जागोन शट गैयाव जागोन इयाव माने आं खामानि मावबाय थानायाव शट जागोन माने थरायनानाव मोनसे बुस्थु बिहरफ्लानानै थरायनानै मोखां सिगाङावनो शट जाना खिन्थानांगोन ना नायलांबाय थानायावबो आं बुस्थु सेटआप खालामग्रोनानै लानो थरायनानि रिएक्सनखौ नायनोसै लोगोफोर माबायदि रिएक्सन जायो नायलांबाय था ओमफ्राय थरायनाखौ माबायदि मसनाव दं नायनि केमेराखौ नायजादों आं इखैजा नायनि र' नायलांबाय था लोगोफोर आं केमेराखौ इयाव दोननि केमेराखौ माबायदि जागोन एख' मिथिया खालि रिएक्सनखौल' नायबाय था गासै आदसा गारिखाय इनिफ्राय इयाव थागोन लोगोफोरनि लाजोब्बायनो लोगोफोर रेडि नैयावनो 와 길리에 트라디션이 많지 타요 살아. 나는 부탁나 올라고 다이비야. 맞아. 마크나 안 하고 레바이. 왜? 자주랑도 이네 마바마 카프. 알딩이 레바 카치. 예, 에호비아오. नायलांबाय था लोगोफोर माबायदि रिएक्सन जायो मा खालामफैनाय जाबाय ओइ खैजाय टेपा थागोनलांदो फोरलांबायलै खैजा ओइसा खारलांदो नायनाय खैजा ओइ हाग्रा हैनाया मानो खारलांदो खैजानो दासो नाय
Tin ở đó ngạ. Mà sao này? Người thật đi vậy. Hả? Người thật đi. Ê, sao rồi vậy? Sao rồi vậy? Thế nó không lại? Nhìn mà, ini buat thật đi cái gì à? Ini benda. Ini benda ini. Gak minggu thật này nè mà. Sao cứ gì ba? Mana nih lem mi cia kalau mau beli salam datang kok. Cinta kamu tuh musuh nggak? Oh, saya tuh kan babu taba. Aji, ông chuyên này kì. Sao vậy? Nhìn này mà. Wah, khi lấy cái bù số đang rồi. Ui, tao tắt tên nữa. Biết đi sao nó biết đi nữa khờ? Mà lại. Đi sao cái xong mà xin xin bukan suy lệ. Chẳng. Nào thì sẽ ra được. Ui. Wah, sao vậy? Enggak. Aku nang itu. Hah? Aku no. Kali. Di makalan mang di channel gue tan lagi. Iya, bukan. Makayo. Kali gue tan di makalan itu. Sao tadi betul. Iya, ubi betul nih. Iku jangan lah. Ini mah angkat nama. Ubi betul nih. Iku jangan lah. Ini mah angkat nama. Đang là snake vào đây kìa. Ibu cái gì làm nó cứ không đau đâu lại. Bao con nama. Sao vậy? Yeah. Ubi betul Sudah nih. ini gue jangan lah. Sao vậy? Sao cứ đi ba nó này nó mà. Hả? Adi, sayu. Sayu nggak? Ima. Siapa sampai itu? Ada, siapa sampai itu? Apa itu? Ada, siapa sampai itu? Apa itu? Mata ye ma ye ibu tu kira kalau mak ke? Gue toh. Apa? Namanya mana? Ini macam apa jalan? Ibu tu kira yang macam. Kau nun bayi aku nak ngah. Baik. Kau tahu kan ni bayi je. Sudah san lai lang dah ngah. Oi, kau berban nur kau dah ngah. Oh my god. Bila geri lau sekat nanti naik jom. Ni kata nanti ke? Ini. Mau dum deh. Jangan ini ada mak ketang tu ini. Mau dum deh. Guru menang di kecil. Mau dum deh ke bung. Acting apa berjana? Ni kita nanti kang jani ang kumpir kalau dia. Lo berhenti di sastra nanti macam apa habis sih sempurna nam pindah ni. Dengan tu ini acting kita nak lagi. Wah, ni sinjala tu ni. Satu. Tapi ni. Oh ini deh. Oh, Freddy. Nunggu mana tu ini acting kita. Freddy. Ini acting kita. Mak itu baper panah kita. Ni sinjala ni. Ni gua sinjala tu ni. Hamdi. Aku sunang rotan muka gue. Rabu. Iya, sih kesam bina macam gue. Rabu senang. Ibu pergi jom bustu putang tu kila kalam nang aku. Bah. Oh ini. Nunggu mana bilik matu pergi lah nama. Ibu kan kila kalam nade. Prank sukses jikun aja. Masa Iya, kesli. iya, Masa boleh. serbu tak besar ayo. Serbu tak besar. Minta ke ibu pergi kalam nang zah ni nggak. Kotor. Wah, tarik kesubuh kacang. Tarik kesubuh kacang, Renggan sama siapa? Macam bang tarik. Agar santan konlam nanti, mancing kesubuh lagi ngalin nanti. Mancing kesubuh lagi pakai tuh ilaman lengar.
मानसिनो बुफ्लांनानै आखाइयाव बुनासै जलांनो आखाइया ये तारखौसो बुलायना संबा रोंखागौ सं गुड जब एक्सपिरियेन्स दंखायो नामा मिथियां जिखुनु तारखौसो बुदोंलै दैसारफ्लांना बुदों भाइग'आव मोजां लोगोफोर मानसिया बुजायासै ओमफ्राय दै सारोना सारामोन दा माया माया दैखौ सारना बारासो बोथाबोन होननानै भाबिफिनदों ओमफ्राय नोङो बोरैबा सेल सेल जाना खिथिबो नालाय ओमफ्राय गालानो हागोन आरो माथो prank success आं दहायनिफ्राय नों खालामनोसो होदोंमोन नों जोंनिफ्राय फैयाखै बिदि खालायनाङालै आं खस्थ' मोनो बोरैबा मोनो नों जोंनिफ्राय फैयाखैमोन ना माया बिदि खालामनाङा इखौ बिदि खालामनाङा माबायदि मैया नोङो जोंखौ खोन्थालांबाय आइखोदो आंखोदो खाथियाव थांनाङा दे होननानै ओमफ्राय ओंखायनो ए मालायखौ ने गावहासो बोथाबबाय खोमा बेथो ओमफ्राय गाहामैनो बोथाबथारदो खोमा लाइन मिटारखाय जालायलांबाय आंहा लाइन मिटारखाय नामा बैफोरनिया फिसा फिसा जाया होमबा मिटारखाय गाहामै बोथाबबाय खोमा होनना ओमफ्राय बियो मेन कारेन्टनिफ्राय फैनाय नालाय भाबिलायलांबाय आंहा ओमफ्राय माथो नोंसोर दुगैनोसो दै फुदुंबाय दंमोन आरो बै बोरमाया जाजोबलांबाय आं इखौनो नोंखौ सेस्लाखै जा माला फैगोन आं इखौनो नोंखौ सेस्लाखै जा माला फैगोनसो नेबाय दंमोन बोरमा लादोबा गियान गैया सारा बोरमाखौ बाय बुना हरदो नामा बुदां मासथे दिनै फानदों जिखुनु होनजालों प्रेंकआ साक्सेसफुल जालांबाय बुजानानैबाबो फेन्दाया गोजा जालायदो नै बे जामारदोथ' आरो मोजाङैनो नै ए बायस'लायनाय बुथैनो नै गोफोनबाबो गोरायानोमोन माबाया बा खाथाबना दोननायखौनो होनबा देन्जार भाबिनायसै नैयावसो खाथाबना दोनबावदो नै माया Lewat prank sukses ini. Wah. Jikhunu नोङो रोंदो आयदा मोनदो मालाबा बोथाब जाबाथाय मानसिखौ बुखारन तारखौसो बुख्लायखानांगोन होननानै मानसिखौ बुनांगौ होमबा मानसिखौ बुनांगो मोखौना बांबाय ओमफ्राय मानसिखौ दि बुवासै आं भाबिदों मा गन लायनो खारलांनाय भाबिबाय मा गैला होजाखासिगोन दिनै इबा मायाव बुगोन साननानै थेवबो एख'नासै आरो ओमफ्राय ताराव बुंनायसो ताराव बुदो दोननानै जाख्रिनो आखिबावलाय आरो आंहाबो ओमफ्राय बोथामारदैखौ मा भाबिदों ओमफ्राय बोयो नालाय बैथि बैदि जाद्रायनायखाय गाहामैनो नांबाय खोमा बिदि बुसुनानै ओमफ्राय माबायदि मोनखोथ' जानानै बिखास थ' मोनजोबदों आङो ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन जायोना ओमफ्राय फैया ओमफ्राय दैखौनो सारलाना होबाय आरो थैफ्लांगौमोनसो खोमा अरिजिनेल जिखुनु बुख्लायनायनि आयदा फैदो नोंनाव इनोल' मोनसे इनो बादै हकिया मानसिखौसो बुना बुथारबा रोङि बाबा प्लेन साक्सेस लोगोफोर